মই বিশেষকৈ অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ আমাৰ BTCৰ যি চৰকাৰ এই চৰকাৰক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ অতি শীঘ্ৰে যাতে এই গেটখনৰ যি নাম ফলকটো আছে এই নাম ফলকটো য'ত যেনেকৈ উদ্বোধনী সময়ত যেনেকৈ ৰাখা হৈছিল তেনেকৈ যাতে ৰাখে যে এই গেটখনৰ ইমান আটক ধুনীয়া গেটখন এই গেটখনত আমাৰ এই কোকৰাঝাৰত যেতিয়া বাহিৰৰ পৰা আমাৰ লোকসকল আহিছে ইতিমধ্যে আপোনালোকে কৈছে এই গেটটো লৈ বহুতে ইউটিউবাৰ হওক বহুত মানুহ আহি এই গেটখন লৈ এটা ভাল পৰামৰ্শ দিছে ভাল লাগিছে গেটখন ধুনীয়া হৈছে তেনেকুৱা ধৰণৰ মন্তব্য আমি দেখা পাইছোঁ সেইকাৰণে মই শেষৰবাৰ অনুৰোধ কৰিছোঁ যে এই গেটটো য'ত যেনেকৈ এই লাইটখন যেনেকৈ আছিল লাইটখনটো হ'ব লাগে যাতে ৰাতিৰ এন্ধাৰত গেটখন ভালকৈ দেখিব পাৰোঁ তেনেকুৱা এটা ব্যৱস্থা কৰি দিব লাগে আৰু নাম ফলকটো যেনেকৈ আছিল তেনেকৈ থাকিব লাগে আমি 2 দিন সময়সীমা বান্ধি দিছোঁ 2 দিনৰ ভিতৰত এই কামখিনি কৰিব বুলি বিটিআৰ প্ৰশাসনক মই অনুৰোধ কৰিছোঁ আৰু যদি আপোনালোকে কৰিব নোৱাৰে তেনেহ'লে 2 দিন পিছত আমি আহি সেই নাম ফলকটো আৰু এই লাইটৰ ব্যৱস্থা কৰিব লাগিব বুলি মই ভাবিছোঁ যাতে এইটো পৰ্যায়ত যাব লগা নহয় সেইকাৰণে মই ভাবোঁ আপোনালোকে যাতে আমি কৰিব নালাগে যাতে BTC প্ৰশাসনে আপোনালোকে এই নাম ফলকটো আৰু এই লাইটৰ ব্যৱস্থা কৰিব বুলি মই আশা কৰিছোঁ আৰু বিটিআৰ অঞ্চলবাসী ৰাইজ সকলোৱে নহ'লে দুখ পাব সকলোৱে মানে আচলতে এই যি ঘটনাটো হৈছে এইটো উদ্বেগ প্ৰকাশ কৰিব সেইকাৰণে মই বিশেষকৈ অনুৰোধ কৰিছোঁ বিটিআৰ প্ৰশাসন আপোনালোকে এই ক্ষেত্ৰত আপোনালোকে নজৰ দিব বুলি মই আশা কৰিছোঁ जोंनि बड'लेण्डनि राजधानी जे हाबजेननाय जोंहा कारिगाव मोनसे एन्ट्रेन्स गेट दं आरो बे गेटखौहाय जोंनि दोरोङारि हारिमुआरि आगजुफोरजोंहाय बानायनाय बे गेटआ जोबोर समायना बे गेटखौहाय जोङो अपेनिं खालामनाया जोंनि बाथि BTC बिसायख'थिनि एसे सिगां खालामनाय जादों दा खालामखांनानै जोबोर समायना रमायना बयबो बाहाय फैनानै मोनसे जोंनि दोरोङारिनि जिहेतु दामजुजों बानायनाय हिसाबै बाहाय गोबां मानसिफ्रा फैनानै बाख्नाय सोलायदों आरो जाय बिथांमोनखौ बानायदों बे बानायगिरि बिथांमोनखौबो दिनैहाय जोंनि गासै बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा बाख्नायदों दा बेखौहाय जोंबो गोसो गोथारै बिराद बरायदोंमोन नाथाय दिनै फैनानै नुफैबाय बे समावहाय बे गेटखौ बानायनायनि मुङावहाय जिहेतु बै समाव मोनसे गभर्नमेन्ट दंमोन UPPL नि गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय गभर्नमेन्ट बिथाङा जिहेतु बानायदों हिसाबै बेहाय मोनसे नेम प्लेट दंमोनहाय बे नेम प्लेटआवहाय जोंहा दंमोन प्रमद बर' CEM बिटिआर लोगोसे बाहाय दंमोन इन प्रेजेन्ट अफ उर्खावगोरा ब्रह्म आरो जोंनि सानजा क'क्राझारनि जोंहा MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथां लोगोसे जोंहा दंबावो आकाशदीप IAS प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोननि बाहाय नेम प्लेट बेखौ बानायनायाव होनाय जादोंमोन नाथाय बे नेम प्लेटआ दिनैहाय गुगानानै दङ आरो बे गुगानायखौहाय जोङो दिनैहाय नुनानै दुखु मोनदों कारन जोंनि राजधानी क'क्राझाराव हाबजेननाय बे गेटआ बेबायदि अबस्थायाव जानांगौब्ला आरो भबिष्यताव जोङो जोंनि बे गोजोननि जे क'क्राझार बेखौहाय जों बोरै लाखिगोन जों बे मोनसे साननाय फैदों दा बेखायनो जे परिबेसाव बे जा गुगादों बा सोरबा गोसो जानानै बेखौ जुदि बोखारदोंब्ला थाबैनो बेखौहाय आङो व्यक्तिगत हिसाबै आरो रायजोनि जानानै आङो खावलायनो लुगैदों नैबे नेम प्लेटखौहाय डिपार्टमेन्टेलि एबा जोंनि बर्तमाननि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय जे बिटिआर सरकार बिथांमोनहा बेखौ जाहाथे मोजाङै खालामनानै दोनफिनो जाहाथे बे नेम प्लेटआ बे आगोलाव जेरै दंमोनहाय बिदि जाहाथे खालामनानै दोनफिनो आं बेखौ गुरै खावलायबाय कारन जोंनि नैबे BTCखौहाय जों ओरैनो गोरलैयै मोनाखै बयबो बेखौ मिथिगौ आरो बेखायनो जोंनि नैबे BTCखौहाय जेब्लायबो गोजोनै जों लाखिनांगोन बेबायदि खामानि मावनानै जोंनि नैबे गोजोन जाखानाय जिहेतु BTC बा बिटिआर बेखौहाय जाहाथे गुबुंले खालामनो रावबो दा नाजाथों आं बेखौ BTC बिटिआर बासिनि गासै रायजो राजानि खाथियाव खावलायबाय आरो दिनैहाय बाहाय जों नुफैबाय फैनानै जिहेतु जों दा एसे सान हाबनायखाय एसे बाहाय खोमसि खोमलाव जादों नाथाय बाहाय मोनसे लाइट्स दंमोन बेखौहाय समायना नुनाय सब समाय सानाव जेरै समायना नुनाय मोनायावबो जाहाथे बेबायदि नायनो हानायनि मोनसे बाहाय परिबेस दंमोन लाइट दंमोन बे लाइटआ नैबे समाव गैया कारना जाहैबाय जोङो खाथि खाला मानसिफोरनियाव जों सोंनानै मोनदों बे लाइटआ सप्ता खनसेनि सिगां डिपार्टमेन्टआ बाहाय बिल होनो हायैनि थाखाय बे लाइट फैनांगौ बेखौहाय जे मिटार दं बेखौहाय डिपार्टमेन्टआ लानानै थांदों होननानै जों मिथिबाय दा बेखायनो आं गुरै खावलायगोन आथिखालनि बिटिआर सरकारखौ मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारखौ आं खावलायगोन
नोंथांमोनहा जाय जेखि बानाया जेखि पार्टियानो सरकाराव फैनानै बानायाथों मानो बै जिनिसफोरखौहाय उननि समावहाय जाय सरकारा सालायो बिथांमोनहा जोथोनै लाखिनांगौआ बिथांमोननि दायित्व कारना जाहैबाय थांनाय जे सरकार मानगोनां प्रमद बर' सारनि जे दैदेननाय जे सरकारमोन 5 बोसोराव बेबायदि खुनु जायगायाव आगोलाव खालामबोनाय जाय सरकार मानगोनां हाग्रामा महिलारिया जिहेतु 15 बोसोर सरकार सालायबोदों बिथाङाबो गोबांथार बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव बानायदों बिथांनि बानायनायखौ जोंनि UPPL नि सरकार एबा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा माब्लाबाबो बेबायदि आखाइ होफेराखैमोन नाथाय दिनै गिबि बेखौ जों नुनानै जोङो दुखु मोनदों बेखायनो खुथारै आङो खावलायनो लुगैबाय सरकार एबा डिपार्टमेन्टखौ नोंथांमोनहा जाहाथे बे गुगानाय नेम प्लेटखौ थाबैनो होयो आरो बिनि जे लाइट बे लाइटनि बेबस्थाखौ थाबैनो खालामो आं बेखौ गुरै खावलायबाय आरो जोङो थाबैनो खालामजानो लुगैदों साननै सानथामनि गेजेरावनो खालामजानो लुगैदों आरो जुदि खालामनो हायाब्ला बिथांमोनहा बेखौ प्रेस मिटनि गेजेरजों बुङोब्ला मोजां जायो जोंनो खुद फैनानै बेखौहाय जों मोजाङै खालामगोन बिथांमोनहा जुदि खालामनो हायाब्ला बेखायनो सानथाम सानब्रैनि गेजेराव बिथांमोनहा खालामोब्ला मोजां जुदि खालामाब्ला जोंनो फैनानै बेखौ खालामफैनो जोङो आवगायबोगोन नोंथांमोनहा बाहाय जाहाथे जोंनि फारसे गुबुन जेबो साना बेखिनिखौ आं खावलायनानै नैबे समावहाय बाहाय नुफैनानै आंनि जे दुखु फोरमायनाय बेखिनियावनो आं फोजोबबाय गोजोन्थों